Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आङो थांगासिनो बिराद गोबाव जाबाय आंनाव गस्लाफोरानो गैलायलांबाय बेखायनो आं सानबाय मा शपिं खालामैनो ओमफ्राय फरएभार 21 आं मिथिनायाव माने सानसे खुलियोबा नेक्स्ट दिना माने बन्द जायो बिदि आरोना ओमफ्राय मिथिला दिनै आंहा खाफाला मोजां ना गाज्रि नै फैसा बिबाय थायो आरोना बिदि ट्राफिक जाम जाबाथाय अननोबो ओंखारलायलाङो ओमफ्राय आरो सासेनो होदावबा आरो जि बिबो फैलाय फैयो नै गथ'फोराव फैलायबाय इयावनो जोबो आरोना ओमफ्राय आंनाव खुस्राबो गैयामोन ओमफ्राय बिदिनो बेसेबां थाइबा ना माल'सो दंमोनदां बेखौनो होबाय आरो आङो स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दे थ'दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोंहा टेक्लायाबो थाङोनो जोंहा टेक्लाखौ नेबाय थादो स' नेबाय थानायावनो आं मा खालामनो आखाइया बिराद गोरान जाबाय माने बोरैबा गोसोम जाबाय हेन्ड क्रिम फोनगोन आं हेन्ड क्रिम अरिफ्लेमनि सिल्क बिउटि वाइट ग्लो जाबाय बारा फोना नङाबा स्टिकि जागोन ना जि मोदोमना वाव Jadi mudum deh keren bunda kiba. Corona zat naman ke. Geseger bua. Mudah. Boria. जाहा टेक्लायाबो फैबाय ओमफ्राय जोङो थांनानै फरएभार 21 मोनबायमोन वान अफ माय बेस्ट मल गुवाहाटीयावहाय ओमफ्राय मा होनो आं दहायनो खिथाखादों ना सानसे अपेन सानसे क्लोज जायो होननानै मोनमारासै ओरैनो फैनायावहा माने आं लस जाबाथाय बिराद दुखु मोनो बेखायनो आं सानबाय मा पेडिकिउर खालामजानोसै बिराद गोबाव जाबाय आं खालामजायाखै ओमफ्राय बाहेराव फैबाबो आं बेलेग बुस्थु मोनजाया मा मोनजायो मिथिबाय र' आं दिखिनो ड्राई फ्रुइट्सल'स मोनजायो नै उपाय गैया Musuhnya justru malam sih. Talkes जागौमोन नारेंखल सोन्दों ना ओमफ्राय नायलाय जाहा टेक्लाखौ माबायदि उन्दुलांदो बेस्रा थेंक गड होनना बुंलाय टेक्ला नोङो खुगा हं जानानै उन्दुलाङाखै नङाबाथ' सेसमोन मोनफैबाय आं पार्लारावहाय ओमफ्राय नै आं जिखुनु आयना नुबाथाय बिदि भिडिअ बा गावखौ आयनायाव नायहैयाबाथाय सुखुखाया आंदो थाग्राफ्रा आंखौ मिथियो आरोना आं माबायदि ओमफ्राय नै पेडिकिउरनि मा खालामो स्टार्ट खालामबाय आं नेल पलिसखौ माने ब्लेकखौ लानो बाबाय बेखायनो रिमुभ खालामबाय आङो सिगाङावहाय ग्रिन लानायदोंमोन ग्रिनाबो नुजालायलायबाय आरोना आङो माने मालाबा गोसो जाब्रबबानो बे ग्रिन लानायबाबो जिबाबो ब्लेकखौ लादेरना होबा नुखायाना लायो आरो आं मोनसे बुस्थु गोसोखांबाय आरोना बुस्थु माने मोनसे खोथा गोसोखांबाय आङो माने बे आंनि लेफ्ट साइडनि आसि बिमानि आसुगुरा बेयो थैखांनानै रज'फिननायसो आरोना ओमफ्राय आंखौ सासे मानसिया जि बुंदोंमोन आरोना ओहो नोंनिया बेयो रज'फिननाय नङा बेबायदिनो लान्थ'थ' थासिगोन होननानै ओमफ्राय आं सानमारदोंमोनबो माने लान्थ'थ'यैनो थामारसिगोन नामा होननानै खिन्थु उनावहा ओंखारबाय आरोना ओंखारबाय माने दाथ' नुबायानो दा ओंखारनानै रज'लायलायबाय जि गिदोंमोन आङो माने मा जादोंमोन आङो
बिजनियावहा बिदिनो माने फुटबल टुर्नामेन्ट जादोंमोन आरो हेलिना आरो आंखौ लिंहरदोंमोन जोंहा माने बिदि पारफर्म खालामनांगौमोन आरो डान्स पारफरमेन्स दंमोन ओमफ्राय बेयावहा दानाबा आङो बरमायावहा मेकआप खालामदोंमोन आरो दादा माबादों अनेस्टदों दादा अनेस्ट बाक्सानिनो बियो मेकआप खालामदोंमोन आरो आंखौ ओमफ्राय मेकआप खालामनानै ओंखारनानै पुरा फैबाय थादो हिल गाननानै जोहोलिनो ओमफ्राय उनाव सौदुबाय नुवाना गावनि आथिङावनो ओमफ्राय सौदुनानै आसुगुरा थाल्ला गखादो ओमफ्राय गनानै एसेल' नांथाना दंमोन ओमफ्राय बे आसुगुरखौ लानानैनो आङो बिजनियावहा मोसादो मिथिबायना न'का खस्थ' जादोंमोन आङो आयु जि रिलेक्स फिल जाखादो दाख्लै शुटिं खालामनानै जि खस्थ' ओमफ्राय नै आं निउड कालार बिराद मोजां मोनो नालाय निउड कालारखौनो फुनोबाय आङो जिहेतु आंनि नेल कालारजोंबो मेटसिं जागोन बेखायनो आङो ब्लेक कालारखौ खोमोरबाय आरो जि रिलेक्स फिल जाखादो आयु आयु दा आरो इखौनो गाज्रि बुंहरनाङा दे बे पार्लारा अनलि फर लेडिस इउनिसेक्स पार्लार नङामोन बियो गाज्रि बुंहरनाङा आरो सोरबा दा नै कमप्लिट जाबाय थांनोसै माबायदि मोनखोथाय मिथिला दिनै एकदम दैया बरिंमोन नायनोसै ओमफ्राय नै बे बेबिनि पार्लारावनो फैदोंमोन आं गुवाहाटियाव फैबानो जाबाय उपाय गैया सिटुवेसनानो बिदि जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बाय लाभ इउ नेगेटिभ माइन्डफोरनिथ' जोंनियाव कमि गैखाया जाबायदि माइन्डखौ बाहायो बिसोरो गुबुननि लाइफआव इन्टारफेयार खालामनायाव बेबायदि माइन्डखौ जुदि गावनि लाइफनि साक्सेस जानायनि लामायाव जुदि बाहायनाय मोनबा दाहालागै अम्बानियानो जाहैसिगौमोन हा